This imply जों लिरगोन मा 2 to the power m into 2 to the power 6 into 2 to the power minus 4 into 2 to the power plus 5 equal to 2 to the power 12 मा जाखो गोजौआव जा दं बेखौ लिरजोब्बाय उनाव जोङो सिङाव थानाय जा 2 to the power minus 5 बेखौ जों गोजौआव लांबाय सिङाव थानाय 2 to the power minus 5 खौ गोजौआव लांनाय लोगो लोगो जा पावार बिनि माइनासआ मा जालांबाय प्लास जालांबाय जालाङो एक्चुअली बेबायदि ओके पास खालामनोसो बुजि मोनदों ओके थ' बेवहाय नोंसोर नोजोर होनो गोनां खोथाया मा बेवहाय बिथा खिना गासैबो समान बेनिखायनो बिथा मोनसेल' फैगोन थ' गोजौआव थालांगोन जोंहा m plus 6 plus minus 4 plus 5 equal to 2 to the power 12 ओके थ' बे जोंहा मेथ्सनि नियम थ' 2 to the power 2 फैसिगोन बिथाया गोजौनि जोंहा प्लास माइनास जानानै मा थालांगोन जोंहा m plus 7 ओके माने 6 plus 5 जोंहा मा जागोन 11 11 निफ्राय 4 थाङोबा जोंहा 7 थांगोन हागोन इक्वल टू 2 to the power 12 दा बेयावबो आरोबा बुंनो हायो जोङो समानसिननि लेफ्ट साइडथिंबो राइट साइडथिंबो जोंहा जा बिथा दङ बियो समान थ' बिदि समान थायोब्ला जोङो बिथाखौ जोङो गारनो हायो ओमफ्राय लिरनो हायो मा m plus 7 equal to 12 ओके थ' m equal to 12 minus 7 is equal to m equal to